No, हाय that's not. ओइ नों मोसानो रोंगोना रोङालै? Gago, aku mosaनाय दुखु थायो आंखौ बायदि। मा? मोसाग्रा खुंग्रा नङा आङो आं संसार खामानिलै। आंनो एक्ट्रिस नांगौमोनलै सासे। मा गावबागाव लादो माजों। एलबाम मोसानो आंजों मोसानांगौमोन एक्ट्रिस नांगौमोन सासे। मोसागोन ना मोसाया? आं मोसाबाय थाया। थारले मोजां लिंहरला बयजोंबो सिनायजानायनि। माब्रै? बयजोंबो सिनायनाय जानायनि एलबाम मोसानो लिंहरला। नों सिनेमा गाखोला सिनेमा गाखोनानै गायोबाबो सिनेमा गाग्रा हौवाखौ नाङा आंनो। मानो जाम्बि खैला मैलायाव मोसागोनब्रा। थुआले रोंमारा नामा मोसानो? हा? रोंमारा नामा मोसानो? आंथ' दा नोंसोरथ' जायालाबो दस्रानि जाहैनो हायोना आंना बेलेग आंखौ नुनांगौबा दा सौथुनाव गोलैगोन नोङो। गोलैनायब्रा। गोलैया। गांवरि गोनां खोनाखासिनो रायलायनायखौनो। हौवानि खाथियाव थानांगौथाय गिदिरानो खाथ्रा। मा नोंदि होनहरफ्लाङो आङो सानलायनाय नोङो। नों जि दानो रोंना रोङा ओमफ्रायलाय? फाले माखौथो बोराबनांगौ जाखोरा? सोंनायाबो माबा गोरोन्थि जायो। बुंलाय। दानाय लुनाय सोमोन्दो गैया। बिदि बुंब्रा माथो रागा रागा दाद्रि हरनो। मानसिखौनोथ' माबासो राव आंमा नोंखौ जिरख'नाय बायदि अनो नों अननो हाया आरो। जिरख'नाय बायदि अनो ओमफ्राय नोंलाय बहाय नुनायनि आंखौ सिमांखौ दे। आं नोंखौ नुयोथ'। नोंसो आंखौ नुवाखै आं नोंखौ नुयोथ'। माबायदिथो? साइस बाइसखौलाय मा खोन्थालायहरनांगौ हायलोलोनो। आंबायदि नंलाथ' दा मोदोम गोनांसो मोदोम गोनांब्लाबो दांख्रेब सुंख्रेब 30 केजिल' जागोनलै। सिगांहाय मोजां थं थंसोमोन आं दा मोदोम बेखौ नोंखौ आरो रागा जोंब्लाथ' नोंखौ जायगानिफ्राय गसंना हियाव बारगोन आं। ओमफ्राय माथो जेबो बुङा मुवा सिरि सिरि थलथब होननांगौ जाखो? डक्टर गिना होब्रा बेलेग बेटारि गैलाना ओमफ्राय बोरै